खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। मेट्रिक आनजाद लिरग्रा फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय गोनां खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फैगौ 10 एप्रिलाव फोसावनाय जागोनखौ मिथिहोदों। दासान्दि रायजो नाङैनो सोलिबाय थानाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लानायनि गेजेरजों बे गेदेर खौरांखौ फोसावदों गिबि मन्थ्रिया। बिधानसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो रायजोआव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि बिसायख'थि फोसावदिंनायाबो बांदों आरो बबेबा दाब दाब ओनसोलाव हिंसायारि जाथायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव 80 नं जनाय बियाबावबो कंग्रेसनि बिजाथिनि गारियाव गाग्लोबदों बिजेपिनि बिजाथि भुबन बेगुनि सोद्रोमाफ्रा। मिथिहोनाय बादिब्ला हरनि समाव गारि लाखिना दोननाय समावनो बेरेखा दोलोनि बा बिजेपिनि भुबन बेगुनि सोद्रोमाफ्रा कंग्रेसनि बिजाथि राजु मेदकनि गारिखौ गाग्लोबनायनि अजद दैखांदों। गारिखौ लाखिनानै दोननाय समावनो गारिखौ गाग्लोबनानै बुफाय बुसि खालामनानै गालाङो। जनाय बियाबनि माइदांस्रि सारियालायाव जादों बे हिंसायारि गाग्लोबनाय जाथाया। काहिलिपारायाव हमनो हादों सानै ड्राग्स फालांगिरि। काहिलिपारायाव गंसे भारा न'आव थानानै नखरैनो बे आयेन बेरेखा ड्राग्सनि फालांगिरिखौ मावदोंमोन। पुलिसा बे भारा न'आव सिग्रोमनायनि गेजेरजों बिसोरनिफ्राय गं 6था मबाइल फन, 68,577 नोगोद रां आरो साबोननि बाक्सुआव गं 37था ड्राग्सजों आबुं कन्टेनारफोरखौ बोखांनो हादों। फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव उदालगुरि जिल्ला एबसुनि एक्स भलन्टियार फर्सआ इउपिपिएल दोलोनि बिजाथि दिपेन बर'खौ मदद होनो थाखाय फोसावदों। बिटिआर सुक्ति जानाय समाव जाय दफाफोरखौ सुक्तिनि गेजेरजों मोनबोदोंमोन बे सुक्तिनि खामानिफ्रा आद्रा जानानै दंबावो। माखासेया जाबाय नाथाय माखासेया दासिमबो आद्रा जानानै दङ, जेरै गामि सोसनबावनाय आरो बायदिसिना खामानिफ्रा जानो गोनां दङ। बेफोर गासै जानो गोनां खामानिफोरखौ नोजोर बोनानै थोंजोङैनो इउपिपिएलनि बिजाथि महरै उदालगुरि एलएसिआव बिजाथि गसंनाय दिपेन बर' बिथांखौनो जों मदद खालामगोन होननानै रोखायै बुंथियो एक्स भलन्टियार फर्सनिफ्राय। आसाम सोरखारनि मोनसे गेदेर फोसावनाय। बिजेपि दोलोआ बिसायख'थियाव देरहानानै सोरखार दाफिनोब्ला रायजोनि 2 लाख सुबुंफोरनो साख्रि होनायनि राहा खालामगोन। थांनाय 2021 मायथाइयाव गोहोआव एबा खुंथायाव फैनाय समाव रायजोनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो 1 लाख सोरखारि साख्रि होनानै गोबां जौगाहोनाय लाबोदोंमोन। बे खेबावबो जुदि सोरखाराव फैफिनोब्ला 2 लाख लाइमोनफोरनो सोलोंथाइनि बिथिङाव 75,000 मासिखालि जानायनि उल्थायै रायजोआव पुलिस बिफानाव 25,000 गोदान थिसनथाइ होगोन होननानै खोथा होदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि थांनाय 2021 मायथाइयावबो जों आसामनि लाइमोनफोरनो 1 लाख सोरखारि साख्रि होनायनि रादाय होदोंमोन। जों खालि गावनि रादायखौ जाफुंहोनायल' नङा, 1.6 लाखनि बांसिन सोरखारि साख्रि होनानै रादायखौ जाफुंहोबाय। बेनि थाखाय जों थाइसेबो रां लायाबालानो लाइमोनफोरखौ साख्रिनि थिसनथाइ होदों। बेबादिनो बिजेपि दोलोआ बिसायख'थियाव देरहाफिनबावोब्ला रायजोनि 2 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि रादाय होदों गिबि मन्थ्रिया। सनितपुर जिल्ला बिपिएफ हान्जानि खौरांगिरि मेल। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिपिएफ हान्जाया उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेगोन होननाया थार नङा, जेराव बिपिएफ हान्जाया एनडिएजों एलायन्स सोरखाराव थानायनि जाहोनाव बिटिसिनि बायजोआव बिजाथि महरै फसङाखै। बेबादिनो सनितपुर जिल्लायावबो रावखौबो बिजाथि महरै फसंनाय जायाखै। बेखायनो रायजो राजाफोरखौ एनडिए एबा बिजेपि दोलोनो भट होनांगौ होननानै सनितपुर जिल्ला बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों। 65 नं ढेकियाजुलि बियाबाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो नागिरनाय अनसुमा बसुमतारिया बिपिएफ दोलोनिफ्राय रिजाइन होनांगौ आरो बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै गिदिंनायखौ नागारनांगौ होननानै दाबि खालामदों। बिधानसभा बिसायख'थिनि गोख्रों सिग्रोमनाय समावनो मोनसे स्रोदसुलुनिफ्राय गुमुर मोननानै बिलासिपारा पुलिस थानानि मोनसे पुलिस हान्जाया इन्सपेक्टर रसि बिलासिपारा पिएसनि दैदेननायाव गुदिपारा पार्ट 1आव गंसे अट' रिक्सानिफ्राय नायर अलगा आउटपस्टनि सिङाव थानाय आब्दुल रजाक आलीनिफ्राय 7.65 mm पिस्तलजों लोगोसे 4 गोथां राउन्ड गुलिखौ बोखांनो हादों। दायनिगिरिखौ नांगौ बादियै आयेनारि राहा लानाय जादों होननानै पुलिसा सुलुंनि गेजेरजों मिथिहोदों। भैरबकुन्द'आव इलेक्सन पार्पसाव जे जाथाय जादों आरो बे जाथायनि सोमोन्दै आं एसे बुंनो नागिरदों। मानोना मैया जि रिहननि सामसागिरि गुन्दागिरिफ्रा जोंनि इउपिपिएल दोलो हान्जानि गारि गंसे बुख्रुबदों। बे गारि गंसेया जोंनिया मिटिं जोबनानै मैया जों भैरबकुन्द'आव जोंनि मानसिफोरखौ ड्रप खालामनो थांनायाव होसो होसो गारि बुख्रुबदों आरो बे जाथाया थाना खाथियावनो जादों। आरो बे थाना खाथियाव जानायनि जाहोनानो जाहैबाय बिसोरहा थानाफोरजों बा भैरबकुन्द'नि आउटपस्टनि आइसिजों माबा मोनसे लोब्बा दङ नामा, ना आइसिया बिसोरनिफ्राय माबाफोर जानानै दङ नामा। दा बिनिखाय जों सोंखारिदों जे भैरबकुन्द' आउटपस्टनि आइसिखौ बे गुन्दागिरिफोरखौ बे सानसे समाव बा गाबोन समसिम जोंनो हमनानै देखायनांगौ आरो मानोना नङाब्ला जोङो कलमजों आरो लेखाजों बिथांखौ दावहा होगोन।
आरो बेनो मोनथिहोनाय जायोदि बे रिहन दैमारि जेसेबां गुन्दागिरिफोर दङ बिसोरो बेबायदि गुन्दागिरिनिफ्राय गोजानाव जानगारना था मानोना नोंथांमोनखौ दिनै रायजो राजाफ्रा सुखुवाखै आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ खावलायदों जे बेबायदि दावराव दावसिखौ खालामनायनिफ्राय गोजानाव था होननानै बुंदों जोंनि सिगाङाव जाथाया जाहैबाय 11टा 11:30 बेबायदि जाबायमोन जाथाया